बिपिएफनि सापर्टार होनदों दा थारै नोंथांमोना आं बिपिएफनि सापर्टार नङा आं जा सिगांनिफ्राय बहर होजेनदों आं बेयाव आं इउपिपिएलआवनो होखानायखा दा नोंथांनि जे हाया खुरखाजोब्बाय नोंथांमोना रिलिफ थाहैदोंमोन मैया इभिक्सन खालामबाय दा मा लुबैगोन सरकारनिफ्राय जोङो सरकारनिफ्राय जोङो बेखौ होआबा जोङो हादानावबो जोङो हा होआबा आरो जोङो बाहाय थानायनि जेबो सुबिदायानो गैया जेन'बा सरकारा जोंखौ माबा होयो जेन'बा बेखौसो जोङो माबा लागोन आरो जेन'बा जोंनो माबा मोनसे मोन्थाय बिनि बदल जोंनो माबा मोनसे मोन्थाय होगोन बेखौ जों आसा खालामो आरो प्रटेक्ट होयो ना दा थानाय हानि अबस्थाया मा जानानै दं जोंनि थानाय अबस्थायाथ' हायानो जोंनाव बिगासे बिगानैबो आधा बिगाबो गैखाला बेनो जोंनाव खुखाजोबबाय न'आनो दिनै हाबजोबनानै उन्दुनोनो जों जायगायानो गैखाला सोरबा BA फरायलांबाय बिनिफ्रायनो दा अबस्थायानो गैला सोरबा दस्रायाव खुरमा जाथि गोनांफ्रा खुरमा जाथि गोनांनाव थानानै फरायबाय जोंनावथ' दा जेन'बा गैयैनो थाबाय ओरैनो दङ खस्थ'आथ' बेयो ओरैबायदि खस्थ' बाव थाहां सोरबा जाथि खुरमानाव थाहैनोबो सानसुफोराव जेन'बा माबा खालामबाय एडमिसन खालामबाय दस्रा जायगायावथ' मोनहैयाना दा ओरैबायदि खस्थ' खालामनानै दंखायो आरो दा 50 दङनो गासै जोंनि जेनेबा टटेल 56 नो 56 आव माने बै सोदेरनायसो जाहैदों माखासे आं बेखौ मिन्थिया माने 50खौ आं मिन्थिगौ आरो नङा जों बिपिएफनिल' नङा जों गासै मिसल जोंनि रायजो राजायानो जेन'बा गावबुरा सेक्रेटारि जों गासिबो बिपिएफनिबो मानिबो इउपिपिएलनिबो दङ बाहाय जोङो जमा मिटिं खालामलायनानै गावबुरा सेक्रेटारि जों रायजोयैनो मिलायनानै माने बैयाव थांनोसै बे जयन्त सारा बुंलांबाय नालाय नोंसोर बेहायनो दै राननाय खिनियावनो बैयाव थाहैखादो गोजौआव होननानै बुंलांनायखाय जों थाहैदोंमोन आरो 1.5 माससो बायदि जों थादों जोङो बे गामिनि स्कुलाव लिरिब थादोंमोन बेयावबो दै बाना जाजोबो बावनो लोमजाहैजोबो जों बाहाय थानो हायाखिसै आरो जा एसे एनै सेरसे सेरनै मोनदोंमोन बेयावथ' जोंनो नांगौखिनि बायदि नङा फैसाखौथ' जों जेन'बा माखासे मानसिया मोनदों खोमा 95,000खौ बै थांनाय बोसोराव जों मोनाखै आरो मेम्बारा डाबल बोरायनि बुरैनि सोनानै लादों जोंनि नामनि फैसाखौ मेम्बारा लथाया नवारि लाख्रिगुरि गामिनिनो हिनजावनि हौवानि माने न' माबा नाम्बार मोनसेयावनो सानै सोनानै लादों जोंनो होआखै जोङो 15 खरा जों मोनाखै हगारबाय फैसा लानानै हगारबाय सार बै माबानि रानि खाथा माबा फरेस्ट अफिसनिफ्राय जों लायदों आंथ' फैसा लानायखौ आं मिथिया माने जों गावबुरानो माने जोङो सेन्ट्रेल गावबुरा माने सरखार गावबुराखौ जों लांफादोंमोन नालाय ओमफ्राय बिसोरनो जों आखायाव होदोंमोन आरो आखायाव होदों साराय 8,000 लाखिदों साराय 8,000 लाखिदों आङो बुख'ना लाबोनाय बोरायखौ आं फिसाखौ हमना लाबोदों लामानिफ्रायनो अफिसावनो नाजों जायखिया गावबुराजों मेम्बारजों हैदों सिङाव ओमफ्राय आंथ' होनो मोनासै फैसाखौ आङो मेम्बारनि आखायाव गथायना होदों गावबुराजों मेम्बारजों न' सिङाव हैदों आरो ओमफ्राय सोर नाजोंखौ आं मिथिया रिनिखाथा फरेस्ट अफिसावनो रेन्जार अफिसाव सासेना 20,000 ओमफ्राय आंनि बोरायना 8,500 लामायाव हमनानै बे न'खौ आङो एसे दस्रा साइडआव लुनो होननानै बुंदोंमोन गोदो गभर्नमेन्टनि मोननाय हिसाबै ओमफ्राय बे दैया खाथिसै ओमफ्राय खुरखागोन ना मागोन आं बेखौ बुंदोंमोन आरो बे खुरखायोबा जों गभर्नमेन्टनि मोनसे माबा खालामगोन होनना बुंदों आरो सरकारा जों मोनसे आखायाव लागोन होनना बुंदों मा दै खुरखानानै न'नि उसुंसिम फैथारबाय नोंनिया आंनाथ' दैयाथ' न'आवनो फैथारबाय नै ओमफ्राय मोननोथ' बारा गोजान गैला गोदो माबायदिमोन गोदोथ' दैया एसे गोजानमोन जेरावबो गुवारमोन जायगाया गोलावमोन गिदिरमोन ओमफ्राय दा दैयाथ' सानसेनो फैयो बे हाजोनि दैयाथ' बुंनो हाया बादा होनो हाया खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंनिया आंनि हाया 15 बिगासिम थांखाबाय दा बेसेबां दंबावो दाथ' आधा बिगायानो गैला सुयोब्ला आधा बिगा गैला बे खुरखा जायोबा बहा थागोन दा हायानो गैया आंहा दा गैथ'वा होननांगोन गैया होननानै लानांगोन दंब्ला दा मा लुबैदों सरकारनिफ्राय गुबुनाव हा मोनजानो लुबैदों गुबुनाव हा मोनजानो लुबैनाय माने दा सरकारा मा डिसिसन लायो जोंखौ मैया जे आरो नोंथांमोनखौ बै मोनसे जायगायाव थाहैनायखौ होखारलायनाय जादों नामा जोंथ' बेखौ जोङो एसे नायथ'नो होननानै रिलिफ बायदि थाहैदोंमोन
एसे डिसिसन माने लादोंमोन रिलिफ बायदि थाथ'दोंमोन होयोना होआ मोनबा जों बावनो थागौमोन मोननोबो लुबैदों जोङो हाखौनो मोननो लुबैदोंमोन गाबोन समफोर अखा जुदि बाना जावोबा नोंथां न'आथ' गुगागोन न'आनो बे बाना जायोबाथ' आरो गुगाखागोन आरो नै माबा 10 मिटार आं गैला सोर सोर थायो न'खरावलाय सोर दं न'खराव जोंना न'आव बोराय बुरि फिसाफ्रा हाबा जाजोब्बाय सानैसो बुंगोन आरो दैबानानि सोमोन्दै जेनेबा बेबायदि अबस्थाखौ नुनानै जोंनि गामिनि मेम्बार बा सोरबा गामिनि गार्जेनफोरा जेनेबा बै 95,000 जे जोङो सरकारा फैसा हरदोंमोन बे फैसाखौ जेनेबा गावसिनि नामाव बोरै सानै सोनानै लाखो आरो बै साहाथिं बोरै बारनानै सोहैखो आरो ओरै खोलाजों बोरै बारनानै सोखो जोंखौ बोरै गालांखो आरो बै साहा जोबथारनायाव बोरै सोखो आङो बेखौसो सोंनो सानदों आरो माला जाया बे घटनाया जेनेबा सेमोन मोनबाय सेमोन 95,000 जों सरकार थांनाय बोसोराव दै लोमनाय नामाव मोन्दोंमोन दै लोमनाय नामाव मोन्दोंमोन जों 6 बोसोरा जों दिनैसिम लोमनानै जोंनावबो लोमखादों दैबानाया सिगांनिफ्रायनो लोमदों आरो नै दा अबस्थाखौ सारमोनहा नायफैनो हागोन माबायदि अबस्थायाव नोंस्रा मोनाखै नामा ओहो मोनाखै जों 15 खरा मोनाखै आरो ओरै सा बिजौआव मोन्दों खोला बिजौआव मोन्दों ओरै बारनानै मोन्दों ओरै बारनानै मोन्दों जों मोनाखै जोंनो होआखै आरो सोर होआखै जेनेबा गामिनि गार्जेन जाय मेम्बारफोर थाबायग्रा सरकार रुलिं हिसाबै थाबायग्रा मानसिफ्रा जोंनो होआखै जाय मेम्बार बे लथेन औवारिया बिसिनि एकाउन्टआव मोनसे फिसायनि एकाउन्टआव मोनसे बे फैसाखौ सोनानै लादों आरो 95,000 औ 95,000 दाथ' दैज्लां बोथोर जों नुदों नोंथांमोननि हाया दै खुरखाजोबजाबाय न'सिमबो दै हाबफैजोबजाबाय मा लुबैदों सरकारनिफ्राय मा हास्थायदों सरकारनिफ्राय जोंनो थानायनि बेबस्था होथों बैयावबो जोङो हादानावबो जोंखौ थाहोआबा जोंनो दखरसेबाबो सरकारा जोंनो थानायनि मोन्थाय सिर'सिथाय जोंनो थानायनि मोन्थायखौ बेबस्था खालामनानै होथों आरो खय बिगासो हाया खुरखाजाखो नोंसोरलाय जोंनाथ' 18 बिगा दंमोन जेनेबा 9 बिगासोमोन आरो बे माबायाव होजानाया जेनेबा जों बेहाय माबा हैग्राया बेहाय जेनेबा खाजोना होग्राया 9 बिगा जोंना माइ गायग्रा दुब्लि दंना गैया माइ गायग्रा दुब्लिथ' जोंना 9 बिगा 18 बिगाखामोन माखासेया खारजानाय जायाखै माखासेया माने 9 बिगाया जानाय जायो दा माइबो गायला माइ गायनो माने जों आधा बिगाबो हायानो गैखाला थानायनि हायानो आरो जों सरकारनि न' मोन्दोंमोन नै बेबो जोङो लुथारनोसैमोन जेन'बा बाथाम जों जगायजोबखाबायमोन थिं जों जगार खालामजोबखाबायमोन बेबो दैबानाजों साफा गोजावलांजोबबाय जों दा मा राहायै लुगोन मैया जे नोंथांमोन थाहैथ'नाय जितु रिलिफ थाहैदोंमोन बेहाय नोंथांमोनखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारनाय जादों होखारदों जोंखौ दानफाय दानसि गासिबो जोंनि न' बांखौ गासिबो दानफायनानै एमएलए जयन्त बसुमतारी थानो थिनदोंमोन नामा नोंथांमोनखौ बाहाय बुंफैदोंमोन गामियाव बाहाय जेन'बा लिरिफ जानायनि माबा गैला बाहाय थाजाखालाबो बैयाव खारखोनानै थाहैदो हेमेन्त जयन्त सारा बिदि बुंफैदोंमोन आरो नोंसोरखौ बुंदोंमोन औ जोंखौ बुंदोंमोन गावनो स्वयं फैनानै फोथाराव जोंखौ बेबायदि बुंदोंमोन नोंसोर बाहाय थाजाखाला हिसाबै बे गोजौआव जों रेसनखौ गोजौआवनो लांनानै हैनोसै जोङो रायजो राजाफ्रा माने जयैनो मेम्बारबो गावबुरा सेक्रेटारि जोंखौ जयैनो मिटिं खालामनानै बै गोजौआव थाहैनोसै लिरिफखौ बाहाय जायोबा जाय जायोबा मोनजाला बै गोजौआव जाहैदो होननानै जोंखौ बुंदोंमोन बेनिफ्राय बेयाव थानाय टाइमावहाय सरकारनिफ्राय रिलिफआव रेसनफोर होफैदोंमोन नामा बैहाय होफैयाखै जेबो गैया होफैयाखै सानबेसे थाया जोंलाय बेहाय जों 1.5 मास बायदि थादों नोंथांमोनखौ आरो माबा होनबावदो इएम फेरेंगा बसुमतारीया दहाय फुङावहाय बुंदों जे इउपिपिएलनि नङा बिपिएफनि गोजा होनना बुंदों नङा बेयो बिपिएफनि गोजा नङा जों इउपिपिएलनि बिपिएफनि जों गामि दरसेयाव संसार जानाय हिसाबै जोंखौ गावबुरा सेक्रेटारियानो जयै बेयावनो थाहैनांगौ होननानै गोदोनिफ्रायनो थिखानाय हा दङ हिसाबै जोंखौ बेयाव थाहैनांगौ जाहैनांगौ होननानैसो जोंखौ ट्रेक्टराव माल माथा थिखो होनानै लांदोंमोन बेबायदि खोथा बुंनाया बेसेबां गनायथाव जादों गनायथाव नङा जेन'बा बिसोरो जोंखौ ओरैनो जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बेयाव लांबाय माखासेया ओरै थालांबाय होमबा जोंखौथ' थगायनायसो जादों गामिनि गावबुरा जेनेबा जायफोर बै जेनेबा मेम्बारफोर बिसोरो गार्जेनफोर गामिनि गार्जेनफोरा जोंखौ थगायनानै जोंखौ बैयाव लांबाय गावस्रा थालांबाय रायजो राजा जानानै नोंथांमोनहा दा मा लुबैदों रायजो राजा जानानै जोङो खौसेयै थानायनि थाखाय मोनसे बेबस्था होजानायखौ जों लुबैदों आरो सरकार हिसाबै जेनेबा गिबियावनो आङो लावख्रिगुरिनि जानानै बयनिसिमबो निउस नायग्रा बर' फिसा बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दिनै बिथांमोनहा जोंनिसिम खौरां लाफैदों बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर होयो गामिनि जानानै
दा जोंखौ दुखु खस्थ' मैयानिफ्राय दिनैसिमाव जेसेबां जोंनाव हांगामा जादों बेखौ लानानै जोंनिसिम खौरां लाफैदों। जों बिथांमोनखौ लेंहराखैब्लाबो बिथांमोना फैनानै सुलाद लाफैदों। दा बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो मानो बेवहाय ज' जानो गोनां जादों आं बेखौनो बुंनो सानदों गामिनि जानानै। जोङो गामि हिसाबै जों दुखिया सुबुं जोङो बेवहाय जोङो दिनैसिम 6 बोसोर जाबोबाय दैबाना लोमसाव जानाया नोंथांमोना नुनो मोनगोन दान्दिसे समनि उनाव बिथांमोनहा दिन्थिगोन। दिनै बेवहाय जोंनि न'आ बालाजों लोमसाव जाबाय फुलुंजों लोमसाव जाबाय। बे भुटाननिफ्राय फैनाय बे निज्रा दैया जेरैबायदि फैदों थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि दैबाना जादोंमोन दिनै बे 6 बोसोराव आगान होनायनि गेजेरजों गैयाब्लाबो जोंनाव 40% बयनिबो न'खौ लोमसावजोब्बाय आरो फुलुं खोबजोब्बाय। बे अबस्था गैयैनि खारनावनो जोङो जेराव रिलिफ थाबाय थायोमोन बे रिलिफ थानायाव जोंहा केम्प बानायनो थाखाय जायगा गैला आरो जोङो न'आवबो थानो थाखाय बिराद उसुबिदा। फारसेथिं मोनायाव मैदेर फैयो आरो फारसेथिं दै बाना लोमसावबोयो। बे हिसाबै जोङो माबा मोनसे जोंनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो जयैनो सावरायलायनानै जोंहा मोनसे डिसिसननि गेजेरजों जोङो बै मैया जेरैबायदि इभेकसन जादोंमोन बे जायगायाव जोङो थाहैनो गोनां जादोंमोन। जोंखौ बिसेस बुंनो थाङोब्ला जोंहा मेम्बार दङ आरो गावबुरा सरकारि गावबुरा दङ। बिथांमोनहा ज' लिंथुमलायनानै मिटिं खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोंखौ लांदोंमोन। दा बिनि फिनजाथायखौ जोंनो होदों। दा बेखायनो जोङो बाहाय दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो गोनां जादों। सारमोननिसिम आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो दिनै बे बिटिआर सरकार सुक्ति जानानै सान्थि सुक्ति जानानै दिनै जुदि जों बर' फिसा हिसाबै बे लावख्रिगुरिनि जानानै दिनैसिम जोंखौ मिथियै रावबो गैला। जोंखौ थांनाय बोसोरफोराव थांनाय समाव जाहा आसामनि CEM जाहा हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनहाबो फैदोंमोन। हेलिकप्टार बाग्लायलायनानै बुंफैदोंमोन बे दैखौ पारमानेन्ट सलुसननि थाखाय प्रटेकसन खालामनो थाखाय खोथा होदोंमोन। दा बिसिबां खोथा होदों बियो गासिबो आसायाव जोङो थादोंमोन नाथाय निरासा जाबाय। दा बिसिमाव दिनैसिम दैबाना जासेयावबो जोङो भुगिनो गोनां जादों। बे हिसाबै जोङो खावलायदोंमोन जों आर'ज गाबदोंमोन जोंनो पारमानेन्ट सलुसन नांगौ जों बुंबाय थादोंमोन। दा बे हिसाबै मोनैनि जोङो रायलायहैदों। जोङो EM सारनाव रायलायहैदों। जों थाङाब्लाबो जोंनि माखासे बर' फिसाफ्रा जोंनि आदै मादैमोन बिथांमोना थांनानै जोंनि गावबुरा जोंनि मेम्बार बिथांमोना थांनानै खावलायहैदोंमोन आर'ज खालामहैदोंमोन। जोङो बिदि ओरैबायदि निरुपाय जाबाय जोंहा थानो अबस्था गैला होननानै बुंदोंमोन। दा बे हिसाबै बुंहैनायाव बिथाङा जेबो मेसेज हराखैब्लाबो जोङो सिन्था खालामगासिनो दङ जोङो रायलायगासिनो दङ होननानै बुंहरदोंमोन EM साराबो। आरो MLA सारा गावनो फैनानै बुंफैदोंमोन स्वयं। दा बे मादैमोनहा बुंनो हायो जोंखौ मोनसे फिसा रियेलि हांगार स्ट्रिट खालामनानै बेयावनो थांनानै थाहैथ'दो होननानै बुंनायखाय जोङो बे गामिनिफ्राय बै जायगायाव मैया इभेकसन जेराव खालामदों बेवहाय थाहैदोंमोन। दा बे थाहैनायाव जोङो 1.5 मास जों थाहैनायनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि मोनसे फिनजाथाय होबाय। माखासे मानसिफ्रा थांनानै फैफिनबाय जायहा अबस्था गोनां बिथांमोनहा फैफिनबाय। अबस्था गैयै बिथांमोनहा थाबोसोमदोंमोन। बे हिसाबै दा बिथांमोनहा ओरैबायदि भुगिनांबाय मैयानि दिनाव सार्कोल अफिसनिफ्राय हरनाय आरो माखासे डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय त्रिपाल माबा माबि गासिबो दानसि दुनसि खालामलांजोब्बाय। दा बे हिसाबैनो जोङो सिन्था खालामनानै जोङो दुखु मोननानै जोङो दिनै थासोमनो गोनां जादों। दा बेखायनो आङो सारमोननिसिम गामि जानानै आर'ज गाबगोन। जों रायजो हौवा हिसाबै बयबो बुंगोन दिनै जोंनो नांगौ सलुसन जोंनो नांगौ पारमानेन्ट सलुसन जोंनो नांगौ जास्टिस थार बिजिरनायखौ जोंनो नांगौ। दा बिनि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै जोंखौ थाला थुलायै जोंखौ BPFनि सापर्टार आरो खाम्फानि मोनसे लिंक दं बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों दुखु मोनदों। दिनै बुंगोन आं दिनै बिनि गेजेरजों दिनै मिडियानि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों जाय मानसि बिथांमोनहा जे बे सासे EM सारखौ आङो सारनिसिम आखाइ खबजबनानै आं आर'ज गाबो। आङो गामिनि जानानै दिनै 6 बोसोर आं भुगिनांनानै दिनै आङो बावहाय 40 बोसोर जाबाय लावख्रिगुरियाव
आरो बै दखल खालामनाय हाखौ जोङो 30-35 जोङो दखल खालामनानै दोनबोदों नङामोनबा गुबुन हारिफोरा बाहाय बासाबोजोबसिगौमोन बे हिसाबै थांनाय सरखारफोराव जेरैबायदि जोङो सोलिबोदों बे समाव जोङो आबाद मावनानै जाबोदोंमोन नाथाय दिनै जोङो नुबाय बेवहाय थाहैनायनि खाथिराव बाहाय सोरनिबा लिंक दं होननायाव जों दुखु मोननानै दिनै जोङो आर'ज गाबनो गोनां जादों सारमोन अननानै प्लिज काइन्डलि जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन आंजों बा जोंजों बाहाय जेसेबां सापर्ट दंमोन बाहाय जेसेबां रिलिफ बाइस्कर थाहैदोंमोन बाहाय ट्रेक्टराव बहद होग्राबो दं नांगोलाव बहद होग्राबो दं जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानाय दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पारमानेन्ट सलुसन खालामनांगोन नङा होमबा दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो हाबाय 6 बोसोर जाबाय जोङो दिनै 40 बोसोर जाबाय बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों जोंखौ मानो फार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिबाजन खालामखो सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइखौ जबै आर'ज खालामो दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ सोरबा BPFनाव थानो हागौ बेबायदि खोथाखौ मालाबाबो दा बुं हाय बर' फिसाफोर जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मादैमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहद होनायखौ दिनै नाय साननानै नाय बे आब'मोन बायदिया बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहद होदोंमोन सारनो साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो आरो नाय साननानै नाय नैबे फंबायखौ दिनै हमनानै लांदों स'निफ्राय हमना लाङाखै मैया इभिकसन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै लामायाव लोगो मोननानै हमना लांदों हमनानै लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव FRAनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव BTC जादोंमोन बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन नाथाय जोङो बेसेबां हा दं सोरनावबा 8 बिगा सोरनावबा 3 बिगा 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय बाला अन्थाइ जाजोब्बाय अब्लाबो जोङो टेक्स हरो जोङो बे हानि नामाव खाजोना हरोना हरा हरजोबो बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो EM सारमोननिसिम आर'ज गाबो बयनिसिमबो आं बर' फिसाफोरनिसिम आर'ज गाबगोन गामि जानानै जोंनाव गासिबो जाम्बा जाम्बि आं एसे बुंनो गोरों हिसाबै आं दिनै बुंबाय आंनिसिमबो आं दुखु मोनगोन EM फेरेंगा बिथां बुंनाय बायदि खाम्फा बरगयारि बिथाङा जे नोंथांमोनखौ मदद खालामहादों नामा खाम्फा बरगयारिया दिनै जोंनि बे जायगायाव फैनानै जेबो सुबिदा लाफैनो हाया बिथाङा जि जेननानै थाबाय जेबो सहाय होफैनो हायाखै थेवब्लाबो जेननाय हिसाबै बिथाङा गाव फैयाखैब्लाबो पार्टि हिसाबै सासे सानै मानसिफ्रा फैनानै एसे एनै जोंनो रिसन होफैदों सहाय होफैदों बेल' खिन्थु खाम्फा बरगयारि जे जोंखौ बाव थाहै बिदि रबार बागान गाय होननानै बुंदों
बियो नेबार बे माब्लाबाबो जानो हाया जोंखौ बुंफैयाखै नंगौना नङा रायजो जोंखौ बुंफैयाखै जोंखौ रावबो थानो थिनफैयाखै जोंनो गोसो जानानै जोंनाव रावबो लिडार गैया होननानै जों रायजोआनो डिसिसन लानानै जोंखौ गावबुराया लांदों जोंखौ लिंलांदों मेम्बार बिथांमोनहा गावबुरा बिथांमोनहा मिटिं जानानै डिसिसन मथे जों जयै थांदोंमोन माखासेफ्रा ओरै फैबाय सिरि फैबाय जों थासोमनो गोनां जाबाय जायहा बाहाय लोमसावजोबजाबाय बिथांमोना थाजोबनो गोनां जादों बे हिसाबै आरो रन्जित बसुमतारी बिथाङा दे नोंथांमोनखौ बिपिएफनि सापर्टार होदों दा थारैनो नोंथांमोना आं बिपिएफनि सापर्टार नङा आं जा सिगांनिफ्राय बहर होजेनदों आं बेयाव आं इउपिपिएलआवनो होखानायखा दा नोंथांनि जे हाया खुरखाजोब्बाय नोंथांमोना रिलिफ खायदोंमोन मैया इलेक्सन खालामबाय दा मा लुबैगोन सरकारनिफ्राय जोङो सरकारनिफ्राय बेखौ होआबा जोङो हादानावबो जोङो हा होआबा आरो जोङो बाहाय थानायनि जेबो सुबिदायानो गैया जेन'बा सरकारा जोंखौ माबा होयो जेन'बा बेखौसो जोङो माबा लागोन आरो जेन'बा जोंनो माबा मोनसे मोन्थाय बिनि बदल जोंनो माबा मोनसे मोन्थाय होगोन बेखौ जों आसा खालामो आरो प्रटेक्ट होयो ना जोंनि थानाय अबस्थायाथ' हायानो जोंनाव बिगासे बिगानैबो आधा बिगाबो गैखाला बेनो जोंना खुखाजोबबाय न'आनो दिनै हाबजोबनानै उन्दुनोनो जों जायगायानो गैखाला सोरबा BA फरायलांबाय बिनिफ्रायनो दा अबस्थायानो गैला सोरबा दस्रायाव खुरमा जाथि गोनांनाव थानानै फरायबाय जोंनावथ' दा जेन'बा गैयैनो थाबाय ओरैनो दङ खस्थ'आथ' बेयो ओरैबायदि खस्थ' बाव थाहां सोरबा जाथि खुरमानाव थाहैनोबो सानसुफोराव जेन'बा माबा खालामबाय एडमिसन खालामबाय दस्रा जायगायावथ' मोनहैयाना दा ओरैबायदि खस्थ' खालामनानै दंखायो आरो दा 50 दङनो गासै जोंनि जेनेबा टटेल 56 नो 56आव माने बै सोदेरनायसो जाहैदों माखासे आं बेखौ मिन्थिया माने 50खौ आं मिन्थिगौ आरो नङा जों बिपिएफनिल' नङा जों गासैबो मिसल जोंनि रायजो राजायानो जेन'बा गावबुरा सेक्रेटारि जों गासिबो बिपिएफनिबो दं मानिबो इउपिपिएलनिबो दङ बाहाय जोङो जमा मिटिं खालामलायनानै गावबुरा सेक्रेटारि जों रायजोयैनो मिलायनानै माने बैयाव थांनोसै बे जयन्त सारा बुंलांबाय नालाय नोंसोर बेहायनो दै राननाय खिनियावनो बैयाव थाहैखादो गोजौआव होननानै बुंलांनायखाय जों थाहैदोंमोन आरो 1.5 माससो बायदि जों थादों जोङो बे गामिनि स्कुलाव लिरिब थादोंमोन बेयावबो दै बाना जाजोबो बावनो लोमजाहैजोबो जों बाहाय थानो हायाखिसै आरो जा एसे एनै सेरसे सेरनै मोनदोंमोन बेयावथ' जोंनो नांगौखिनि बायदि नङा फैसाखौथ' जों जेन'बा माखासे मानसिया मोनदों खोमा 95,000खौ बै थांनाय बोसोराव जों मोनाखै आरो मेम्बारा डाबल बोरायनि बुरैनि सोनानै लादों जोंनि नामनि फैसाखौ मेम्बारा लथाया नवारि लाख्रिगुरि गामिनिनो हिनजावनि हौवानि माने न' माबा नाम्बार मोनसेयावनो सानै सोनानै लादों जोंनो होआखै जोङो 15 खरा जों मोनाखै हगारबाय फैसा लानानै हगारबाय सार मोनाखै बै माबानि रानि खाथा माबा फरेस्ट अफिसनिफ्राय जों लायदों आंथ' फैसा लानायखौ आं मिथिया माने जों गावबुरानो माने जोङो सेन्ट्रेल गावबुरा माने सरकार गावबुराखौ जों लांफादोंमोन नालाय ओमफ्राय बिसोरनो जों आखायाव होदोंमोन आरो आखायाव होदों 8,500 लाखिदों आं 8,500 लाखिदों आङो बुख'ना लाबोदों बोरायखौ आं फिसायखौ हमना लाबोदों लामानिफ्रायनो अफिसावनो नाजों जायखिजाया गावबुराजों मेम्बारजों हैदों सिङाव ओमफ्राय आंथ' होनो मोनासै फैसाखौ आङो मेम्बारनि आखायाव गथायना होदों गावबुराजों मेम्बारजों न' सिङाव हैदों आरो ओमफ्राय सोर नाजोंखौ आं मिथिया रिनिखाथा फरेस्ट अफिसावनो रेन्जार अफिसाव सासेना 20,000 ओमफ्राय आंनि बोरायना 8,500 लामायाव हमनानै बे न'खौ आङो एसे दस्रा साइडआव लुनो होननानै बुंदोंमोन गोदो गभर्नमेन्टनि मोननाय हिसाबै ओमफ्राय बे दैया खाथिसै ओमफ्राय खुरखागोन ना मागोन आं बेखौ बुंदोंमोन आरो बे खुरखायोबा जों गभर्नमेन्टनि मोनसे माबा खालामगोन होनना बुंदों आरो सरकारा जों मोनसे आखायाव लागोन होनना बुंदों दै खुरखानानै न'नि उसुंसिम फैथारबाय नोंनिया आंनाथ' दैयाथ' न'आवनो फैथारबाय नै ओमफ्राय मोननोथ' बारा गोजान गैला गोदो माबायदिमोन गोदोथ' दैया एसे गोजानमोन जेरावबो गुवारमोन जायगाया गोलावमोन गिदिरमोन ओमफ्राय दा दैयाथ' सानसेनो फैयो
बे हाजोनि दैयाथ' बुंनो हाया बादा होनो खय हाया बिगासो हाया खुरखा जाखो नोंनिया आंनि हाया 15 बिगासिम थांखाबाय दा बेसेबां दंबावो दाथ' आधा बिगायानो गैला सुयोब्ला आधा बिगा गैला बे खुरखा जायोबा बहा थागोन दा हायानो गैया आंहा दा गैथ'वा होननानै गैया होननानै लानांगोन दंब्ला दा मा लुबैदों सरखारनिफ्राय गुबुनाव हा मोनजानो लुबैदों गुबुनाव हा मोनजानो लुबैनाय माने दा सरकारा मा डिसिसन लायो जोंखौ मैया जे आरो नोंथांमोनखौ बै मोनसे जायगायाव थाहैनायखौ होखारलायनाय जादोंनो माथो जोंथ' बेखौ जोङो एसे नायथ'नो होननानै रिलिफ बादि थाहैदोंमोन एसे डिसिसन माने लादोंमोन रिलिफ बादि थाथ'दोंमोन होयोना होआ मोनबा जों बावनो थागौमोन मोननोबो लुबैदों जोङो हाखौनो मोननो लुबैदोंमोन गाबोन समफोर अखा जुदि बाना जावोबा नोंथां न'आथ' गुगागोन न'आनो बे बाना जायगाथ' आरो गुगाखागोन आरो नै माबा 10 मिटारानो गैला सोर सोर थायो न'खरावलाय सोर सोर दं न'खराव जोंना न'आव बोराय बुरै फिसाफ्रा हाबा जाजोब्बाय सानैसो दे दे बुंगोन आरो दैबानानि सोमोन्दै जेनेबा बेबायदि अबस्थाखौ नुनानै जोंनि गामिनि मेम्बार बा सोरबा गामिनि गार्जेनफोरा जेनेबा बै 95,000 जे जोङो सरकारा फैसा हरदोंमोन बे फैसाखौ जेनेबा गावसिनि नामाव बोरै सानै सानै सोनानै लाखो आरो बै साहाथिं बोरै बारनानै सोहैखो आरो ओरै खोलाजों बोरै बारनानै सोखो जोंखौ बोरै गालांखो आरो बै साहा जोबथारनायाव बोरै सोखो आङो बेखौसो सोंनो सानदों आरो माला जाया बे घटनाया जेनेबा सेमोन मोनबाय सेमोन 95,000 जों सरकार थांनाय बोसोराव दै लोमनाय नामाव मोन्दोंमोन दै लोमनाय नामाव मोन्दोंमोन जों 6 बोसोरा जों दिनैसिम लोमनानै जोंनावबो लोमखादों दै बानाया सिगांनिफ्रायनो लोमदों आरो नै दा अबस्थाखौ सारमोनहा नायफैनो हागोन माबायदि अबस्थायाव नोंस्रा मोनाखै नामा ओहो मोनाखै जों खन्द'खरा मोनाखै आरो ओरै सा बिजौआव मोन्दों खोला बिजौआव मोन्दों ओरै बारनानै मोन्दों ओरै बारनानै मोन्दों जों मोनाखै जोंनो होआखै आरो सोर होआखै जेनेबा गामिनि गार्जेन जाय मेम्बारफोर थाबायग्रा सरकार रुलिं हिसाबै थाबायग्रा मानसिफ्रा जोंनो होआखै जाय मेम्बार बे लथेन औवारिया बिसिनि एकाउन्टआव मोनसे फिसायनि एकाउन्टआव मोनसे बे फैसाखौ सोनानै लादों आरो 95,000 औ 95,000 दाथ' दैज्लां बोथोर जों नुदों नोंथांमोननि हाया दै खुरखाजोबजाबाय न'सिमबो दै हाबफैजोबजाबाय मा लुबैदों सरकारनिफ्राय मा हास्थायदों सरकारनिफ्राय जोंनो थानायनि बेब'स्था होथों बैयावबो जोङो हादानावबो जोंखौ थाहोआबा जोंनो दखरसेबाबो सरकारा जोंनो थानायनि मोन्थाय सिर'सिथाय जोंनो थानायनि मोन्थायखौ बेब'स्था खालामनानै होथों आरो खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंसोरलाय जोंनाथ' 18 बिगा दंमोन जेनेबा 9 बिगासोमोन आरो बे माबायाव होजानाया जेनेबा जों बेहाय माबा हैग्राया बेहाय जेनेबा खाजोना होग्राया 9 बिगा जोंना माइ गायग्रा दुब्लि दंना गैया माइ गायग्रा दुब्लिथ' जोंना 9 बिगा 18 बिगा खामोन माखासेया खारजानाय जायाखै माखासेया माने 9 बिगाया सुजानाय जायो दा माइबो गायला माइ गायनो माने जों आधा बिगाबो हायानो गैखाला थानायनि हायानो आरो जों सरकारनि न' मोन्दोंमोन नै बेबो जोङो लुथारनोसैमोन जेनेबा बाथाम जों जरायजोबखाबायमोन थिं जों जगार खालामजोबखाबायमोन बेबो दैबानाजों साफा गोजावलांजोबबाय जों दा मा राहायै लुगोन मैया जे नोंथांमोन थाहैथ'नाय जितु रिलिफ थाहैदोंमोन बेहाय नोंथांमोनखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारनाय जादों होखारदों जोंखौ दानफाय दानसै गासिबो जोंनि न' बांखौ गासिबो दानफायनानै एमएलए जयन्त बसुमतारी थानो थिनदोंमोन नामा नोंथांमोनखौ बेहाय बुंफैदोंमोन गामियाव बाहाय जेन'बा लिरिफ जानायनि माबा गैला बाहाय थाजाखालाबो बैयाव खारखोनानै थाहैदो हेमेन्थ जयन्त सारा बिदि बुंफैदोंमोन आरो नोंसोरखौ बुंदोंमोन औ जोंखौ बुंदोंमोन गावनो स्वयं फैनानै फोथाराव जोंखौ बेबायदि बुंदोंमोन नोंसोर बाहाय थाजाखाला हिसाबै बे गोजौआव जों रेसनखौ गोजौआवनो लांनानै हैनोसै जोङो रायजो राजाफ्रा माने जयैनो मेम्बारबो गावबुरा सेक्रेटारि जोंखौ जयैनो मिटिं खालामनानै बै गोजौआव थाहैनोसै लिरिफखौ बाहाय जायोबा जाय जायोबा मोनजाला बै गोजौआव जाहैदो होननानै जोंखौ बुंदोंमोन बेनिफ्राय बेयाव थानाय टाइमावहाय सरकारनिफ्राय रिलिफआव रेसनफोर होफैदोंमोन नामा गैया होफैयाखै जेबो गैया सानबेसे थाया जोंलाय बेहाय जों 1.5 मास बायदि थादों नोंथांमोनखौ आरो माबा होनबावदो इएम फेरेंगा बसुमतारीया दहाय फंबाया बुंदों जे इउपिपिएलनि नङा बिपिएफनि गोजा होनना बुंदों नङा बेयो बिपिएफनि गोजा नङा जों इउपिपिएलनि बिपिएफनि जों गामि दरसेयाव संसार जानाय हिसाबै जोंखौ गावबुरा सेक्रेटारिनो जयै बेयावनो थाहैनांगौ होननानै गोदोनिफ्रायनो थिखानाय हा दङ हिसाबै जोंखौ बेयाव थाहैनांगौ जाहैनांगौ होननानैसो जोंखौ ट्रेक्टराव माल माथा थिखो होनानै लांदोंमोन बेबायदि खोथा बुंनाया बेसेबां गनायथाव जादों गनायथाव नङा जेन'बा बिसोरो जोंखौ ओरैनो जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बेयाव लांबाय माखासेया ओरै थालांबाय होमबा जोंखौथ' थगायनायसो जादों गामिनि गावबुरा जेनेबा
जायफोर बै जेनेबा मेम्बारफोर बिसोरो गार्जेनफोर गामिनि गार्जेनफोरा जोंखौ थगायनानै जोंखौ बैयाव लांबाय गावस्रा थालांबाय। रायजो राजा जानानै नोंथांमोना दा मा लुबैदों? रायजो राजा जानानै जोङो खौसेयै थानायनि थाखाय मोनसे बेब'स्था होजानायखौ जों लुबैदों आरो सरखार हिसाबै जेनेबा। गिबियावनो आङो लावख्रिगुरिनि जानानै बयनिसिमबो निउस नायग्रा बर' फिसा बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै बिथांमोनहा जोंनिसिम खौरां लाफैदों, बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर होयो गामिनि जानानै। दा जोंखौ दुखु खस्थ' मैयानिफ्राय दिनैसिमाव जेसेबां जोंनाव हांगामा जादों बेखौ लानानै जोंनिसिम खौरां लाफैदों। जों बिथांमोनखौ लेंहराखैब्लाबो बिथांमोना फैनानै सुलाद लाफैदों। दा बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो मानो बेवहाय ज' जानो गोनां जादों आं बेखौनो बुंनो सानदों गामिनि जानानै। जोङो गामि हिसाबै जों दुखिया सुबुं, जोङो बेवहाय जोङो दिनैसिम 6 बोसोर जाबोबाय दैबाना लोमसाव जानाया। नोंथांमोना नुनो मोनगोन, दान्दिसे समनि उनाव बिथांमोनहा दिन्थिगोन। दिनै बेवहाय जोंनि न'आ बालाजों लोमसाव जाबाय, फुलुंजों लोमसाव जाबाय। बे भुटाननिफ्राय फैनाय बे निज्रा दैया जेरैबायदि फैदों, थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि दैबाना जादोंमोन, दिनै बे 6 बोसोराव आगान होनायनि गेजेरजों गैयाब्लाबो जोंनाव 40% बयनिबो न'खौ लोमसावजोब्बाय आरो फुलुं खोबजोब्बाय। बे अबस्था गैयैनि खार'नावनो जोङो जेराव रिलिफ थाबाय थायोमोन, बे रिलिफ थानायाव जोंहा केम्प बानायनो थाखाय जायगा गैला आरो जोङो न'आवबो थानो थाखाय बिराद उसुबिदा। फारसेथिं मोनायाव मैदेर फैयो आरो फारसेथिं दै बाना लोमसावबोयो। बे हिसाबै जोङो माबा मोनसे जोंनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो जयैनो सावरायलायनानै जोंहा मोनसे डिसिसननि गेजेरजों जोङो बै मैया जेरैबायदि इभेकसन जादोंमोन बे जायगायाव जोङो थाहैनो गोनां जादोंमोन। जोंखौ बिसेस बुंनो थाङोब्ला जोंहा मेम्बार दङ आरो गावबुरा, सरखारि गावबुरा दङ। बिथांमोनहा ज' लिंथुमलायनानै मिटिं खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोंखौ लांदोंमोन। दा बिनि फिनजाथायखौ जोंनो होदों। दा बेखायनो जोङो बाहाय दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो गोनां जादों। सारमोननिसिम आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो, दिनै बे बिटिआर सरखार सुक्ति जानानै, सान्थि सुक्ति जानानै दिनै जुदि जों बर' फिसा हिसाबै बे लावख्रिगुरिनि जानानै दिनैसिम जोंखौ मिथियै रावबो गैला। जोंखौ थांनाय बोसोरफोराव, थांनाय समाव जाहा आसामनि CM जाहा हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनहाबो फैदोंमोन। हेलिकप्टार बाग्लायलायनानै बुंफैदोंमोन बे दैखौ पारमानेन्ट सलुसननि थाखाय प्रटेकसन खालामनो थाखाय खोथा होदोंमोन। दा बिसिबां खोथा होदों बियो गासिबो आसायाव जोङो थादोंमोन, नाथाय निरासा जाबाय। दा बिसिमाव दिनैसिम दैबाना जासेयावबो जोङो भुगिनो गोनां जादों। बे हिसाबै जोङो खावलायदोंमोन, जों आर'ज गाबदोंमोन, जोंनो पारमानेन्ट सलुसन नांगौ जों बुंबाय थादोंमोन। दा बे हिसाबै मोनैनि जोङो रायलायहैदों, जोङो EM सारनाव रायलायहैदों। जों थाङाब्लाबो जोंनि माखासे बर' फिसाफ्रा, जोंनि आदै मादैमोन बिथांमोनहा थांनानै, जोंनि गावबुरा, जोंनि मेम्बार बिथांमोनहा थांनानै खावलायहैदोंमोन, आर'ज खालामहैदोंमोन। जोङो बिदि ओरैबायदि निरुपाय जाबाय, जोंहा थानो अबस्था गैला होननानै बुंदोंमोन। दा बे हिसाबै बुंहैनायाव बिथाङा जेबो मेसेज हराखैब्लाबो जोङो सिन्था खालामगासिनो दङ, जोङो रायलायगासिनो दङ होननानै बुंहरदोंमोन EM साराबो। आरो MLA सारा गावनो फैनानै बुंफैदोंमोन स्वयं। दा बे मादैमोनहा बुंनो हायो जोंखौ मोनसे फिसा रेलि हांगार स्ट्रिट खालामनानै बेयावनो थांनानै थाहैथ'दो होननानै बुंनायखाय जोङो बे गामिनिफ्राय बै जायगायाव मैया इभेकसन जेराव खालामदों बेवहाय थाहैदोंमोन। दा बे थाहैनायाव जोङो 1.5 मास जों थाहैनायनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि मोनसे फिनजाथाय होबाय। माखासे मानसिफ्रा थांनानै फैफिनबाय, जायहा अबस्था गोनां बिथांमोनहा फैफिनबाय, अबस्था गैयि बिथांमोनहा थाबोसोमदोंमोन। बे हिसाबै दा बिथांमोनहा ओरैबायदि भुगिनांबाय मैयानि दिनाव, सार्कोल अफिसनिफ्राय हरनाय आरो माखासे डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय त्रिपाल माबा माबि गासिबो दानसि दुनसि खालामलांजोब्बाय। दा बे हिसाबैनो जोङो सिन्था खालामनानै, जोङो दुखु मोननानै जोङो दिनै थासोमनो गोनां जादों। दा बेखायनो आङो सारमोननिसिम गामि जानानै आर'ज गाबगोन। जों रायजो हौवा हिसाबै बयबो बुंगोन दिनै
जोंनो नांगौ सलुसन, जोंनो नांगौ पार्मानेन्ट सलुसन, जोंनो नांगौ जास्टिस, थार बिजिरनायखौ जोंनो नांगौ। दा बिनि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै, जोंखौ थाला थुलायै जोंखौ BPFनि सापर्टार आरो खाम्फानि मोनसे लिंक दं, बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों दुखु मोनदों। दिनै बुंगोन आं दिनै बिनि गेजेरजों दिनै मिडियानि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों जाय मानसि बिथांमोनहा जे बे सासे EM सारखौ आङो सारनिसिम आं आखाइ खबजबनानै आं आर'ज गाबो। आङो गामिनि जानानै दिनै 6 बोसोर आं भुगिनांनानै दिनै आङो बावहाय 40 बोसोर जाबाय लावख्रिगुरियाव, आरो बै दखल खालामनाय हाखौ जोङो 30-35 जोङो दखल खालामनानै दोनबोदों। नङामोनबा गुबुन हारिफोरा बाहाय बासाबोजोबसिगौमोन। बे हिसाबै थांनाय सरखारफोराव जेरैबायदि जोङो सोलिबोदों बे समाव जोङो आबाद मावनानै जाबोदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुबाय बेवहाय थाहैनायनि खाथिराव बाहाय सोरनिबा लिंक दं होननायाव जों दुखु मोननानै दिनै जोङो आर'ज गाबनो गोनां जादों। सारमोन अननानै प्लिज काइन्डलि जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन। UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन। आंजों बा जोंजों बाहाय जेसेबां सापर्ट दंमोन, बाहाय जेसेबां रिलिफ बाइस्कर थाहैदोंमोन, बाहाय ट्रेक्टराव बहद होग्राबो दं, नांगोलाव बहद होग्राबो दं। जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानायनि दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन। दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन, नङा होमबा रायजोफोर? दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों, जों गाबदों। बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो बाहाय 6 बोसोर जाबाय, जोङो दिनै 40 बोसोर जाबाय। बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया, जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै, बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों। जोंखौ मानो पार्टिलाइज खालामखो? जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिभाजन खालामखो? सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो, जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन। दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय। लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइखौ जबै आर'ज खालामो। दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ, सोरबा BPFनाव थानो हागौ। बेबायदि खोथाखौ मालाबाबो दा बुं। हाय बर' फिसाफोर, जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा। बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ, बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ, दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो? आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मारिमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहल होनायखौ दिनै नाय, साननानै नाय। बे आब'मोन बायदिया, बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहल होदोंमोन सारनो, साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन। होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ? मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो? आरो नाय साननानै नाय, नैबे फंबायखौ, बे फंबायखौ दिनै हमनानै लांदों। स'निफ्राय हमना लाङाखै, मैया इलेक्सन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै, लामायाव लोगो मोननानै हमना लांदों। हमना लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन, दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों। बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव FRAनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव BTC जादोंमोन। बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन। नाथाय जोङो बेसेबां हा दं, सोरनावबा 8 बिगा, सोरनावबा 3 बिगा, 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन। नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय, बाला अन्थाइ जाजोब्बाय। अब्लाबो जोङो टेक्स हरो, जों टेक्स हरो। जोङो बे हानि नामाव खाजोना हरोना हरा? हरजोबो। बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो, CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो, EM सारमोननिसिम आर'ज गाबो, बयनिसिमबो आं बर' फिसाफोरनिसिम आर'ज गाबगोन गामि जानानै। जोंनाव गासिबो जाम्बा जाम्बि, आं एसे बुंनो गोरों हिसाबै आं दिनै बुंबाय, आंनिसिमबो आं दुखु मोनगोन। EM फेरेंगा बिथां बुंनाय बायदि खाम्फा बर' गयारि बिथाङा जे नोंथांमोनखौ मदद खालामाखै नामा?
खाम्फा बरगयारिया दिनै जोंनि बे जायगायाव फैनानै जेबो सुबिदा लाफैनो हाया। बिथाङा जि जेननानै थाबाय जेबो सहाय होफैनो हायाखै। थेवब्लाबो जेननाय हिसाबै बिथाङा गाव फैयाखैब्लाबो पार्टि हिसाबै सासे सानै मानसिफ्रा फैनानै एसे एनै जोंनो रेसन होफैदों, सहाय होफैदों बेल'। खिन्थु खाम्फा बरगयारि जे जोंखौ बाव थाहै बिदि रबार बागान गाय होननानै बुंदों, बियो नेभार, बे माब्लाबाबो जानो हाया। जोंखौ बुंफैयाखै, नंगौना नङा रायजो? जोंखौ बुंफैयाखै, जोंखौ रावबो थानो थिनफैयाखै। जोंनो गोसो जानानै जोंनाव रावबो लिडार गैया होननानै जों रायजोआनो डिसिसन लानानै जोंखौ गावबुराया लांदों, जोंखौ लिंलांदों। मेम्बार बिथांमोनहा गावबुरा बिथांमोनहा मिटिं जानानै डिसिसन मथे जों जयै थांदोंमोन। माखासेफ्रा ओरै फैबाय, सिरि फैबाय। जों थासोमनो गोनां जाबाय, जायहा बाहाय लोमसावजोबजाबाय बिथांमोना थाजोबनो गोनां जादों। बे हिसाबै आरो रन्जित बसुमतारी बिथाङा दे नोंथांमोनखौ बिपिएफनि सापर्टार होनदों, दा थारै नोंथांमोना आं बिपिएफनि सापर्टार नङा। आं जा सिगांनिफ्राय बहर होजेनदों आं बेयाव आं इउपिपिएलआवनो होखानायखा। दा नोंथांनि जे हाया खुरखाजोब्बाय, नोंथांमोना रिलिफ खायदोंमोन, मैया इलेक्सन खालामबाय, दा मा लुबैदों सरकारनिफ्राय? जोङो सरकारनिफ्राय बेखौ होआबा जोङो हादानावबो जोङो हा होआबा आरो जोङो बाहाय थानायनि जेबो सुबिदायानो गैया। जेन'बा सरकारा जोंखौ माबा होयो, जेन'बा बेखौसो जोङो माबा लागोन आरो। जेन'बा जोंनो माबा मोनसे मोन्थाय, बिनि बदल जोंनो माबा मोनसे मोन्थाय होगोन बेखौ जों आसा खालामो आरो। प्रटेक होयो ना। जोंनि थानाय अबस्थायाथ' हायानो जोंनाव बिगासे बिगानैबो आधा बिगाबो गैखाला। बेनो जोंना खुखाजोबबाय। न'आनो दिनै हाबजोबनानै उन्दुनोनो जों जायगायानो गैखाला। सोरबा BA फरायलांबाय, बिनिफ्रायनो दा अबस्थायानो गैला। सोरबा दस्रायाव खुरमा जाथि गोनांनाव थानानै फरायबाय। जोंनावथ' दा जेन'बा गैयैनो थाबाय ओरैनो। दङ खस्थ'आथ' बेयो ओरैबायदि खस्थ', बाव थाहां सोरबा जाथि खुरमानाव थाहैनोबो सानसुफोराव जेन'बा माबा खालामबाय, एडमिसन खालामबाय, दस्रा जायगायावथ' मोनहैयाना दा। ओरैबायदि खस्थ' खालामनानै दंखायो आरो दा। 50 दङनो गासै जोंनि जेनेबा टटेल 56 नङा 56आव माने बै सोदेरनायसो जाहैदों माखासे। आं बेखौ मिन्थिया, माने 50खौ आं मिन्थिगौ आरो। नङा, जों बिपिएफनिल' नङा, जों गासैबो मिसल जोंनि रायजो राजायानो जेन'बा गावबुरा सेक्रेटारि जों गासिबो बिपिएफनिबो दं, मानिबो इउपिपिएलनिबो दङ। बाहाय जोङो जमा मिटिं खालामलायनानै गावबुरा सेक्रेटारि जों रायजोयैनो मिलायनानै माने बैयाव थांनोसै। बे जयन्त सारा बुंलांबाय नालाय, नोंसोर बेहायनो दै राननाय खिनियावनो बैयाव थाहैखादो गोजौआव होननानै बुंलांनायखाय जों थाहैदोंमोन आरो। 1.5 माससो बायदि जों थादों। जोङो बे गामिनि स्कुलाव लिरि थादोंमोन, बेयावबो दै बाना जाजोबो, बावनो लोमजाहैजोबो, जों बाहाय थानो हायाखिसै आरो। जा एसे एनै सेरसे सेरनै मोनदोंमोन, बेयावथ' जोंनो नांगौखिनि बायदि नङा। फैसाखौथ' जों जेन'बा माखासे मानसिया मोनदों खोमा 95,000 बै थांनाय बोसोराव जों मोनाखै। आरो मेम्बारा डाबल बोरायनि बुरैनि सोनानै लादों जोंनि नामनि फैसाखौ। मेम्बारा लथायन औवारि, लाख्रिगुरि गामिनिनो। हिनजावनि हौवानि माने माबा नाम्बार मोनसेयावनो सानै सोनानै लादों। जोंनो होआखै, जोङो कन्ट्र'फोरा जों मोनाखै। हगारबाय, फैसा लानानै हगारबाय सार। बै माबानि रानि खाथा माबा फरेस्ट अफिसनिफ्राय जों लायदों। आंथ' फैसा लानायखौ आं मिथिया, माने जों गावबुरानो माने जोङो सेन्ट्रेल गावबुरा माने सरकार गावबुराखौ जों लांफादोंमोन नालाय, ओमफ्राय बिसोरनो जों आखायाव होदोंमोन आरो। आखायाव होदों, 8,500 लाखिदों। 8,500 लाखिदों। आंनो बुख'ना लाबोनो बोरायखौ आं फिसायखौ हमनानै लाबोदों लामानिफ्रायनो। अफिसावनो नाजों जायखिजाया गावबुराजों मेम्बारजों हैदों सिङाव, ओमफ्राय आंथ' होनो मोनासै। फैसाखौ आङो मेम्बारनि आखायाव गथायना होदों, गावबुराजों मेम्बारजों न' सिङाव हैदों आरो। ओमफ्राय सोर नाजावखौ आं मिथिया। रिनिखाथा फरेस्ट अफिसावनो, औ रेन्जार अफिसाव। सासेना 20,000, ओमफ्राय आंनि बोरायना 8,500 लामायाव हमनानै बे न'खौ आङो एसे दस्रा साइडआव लुनो होननानै बुंदोंमोन गोदो, गभर्नमेन्टनि मोननाय हिसाबै।
ओमफ्राय बे दैया खाथिसै ओमफ्राय खुरखागोन ना मागोन आं बेखौ बुंदोंमोन आरो बे खुरखायोबा जों गभर्नमेन्टनि मोनसे माबा खालामगोन होनना बुंदों आरो सरकारा जों मोनसे आखायाव लागोन होनना बुंदों माने दै खुरखानानै न'नि उसुंसिम फैथारबाय नोंनिया आंनाथ' दैयाथ' न'आवनो फैथारबाय नै ओमफ्राय मोननोथ' बारा गोजान गैला गोदो माबायदिमोन गोदोथ' दैया एसे गोजानमोन जेरावबो गुवारमोन जायगाया गोलावमोन गिदिरमोन ओमफ्राय दा दैयाथ' सानसेनो फैयो बे हाजोनि दैयाथ' बुंनो हाया बादा होनो हाया खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंनिया आंनि हाया 15 बिगासिम थांखाबाय दा बेसेबां दंबावो दाथ' आधा बिगायानो गैला सुयोब्ला आधा बिगा गैला बे खुरखा जायोबा बहा थागोन दा हां गैया आंहा दा गैथ'वा होननांगोन गैया होननानै लानांगोन दंब्ला दा मा लुबैदों सरकारनिफ्राय गुबुनाव हा मोनजानो लुबैदों गुबुनाव हा मोनजानो लुबैनाय माने दा सरकारा मा डिसिसन लायो जोंखौ मैया जे आरो नोंथांमोनखौ बै मोनसे जायगायाव थाहैनायखौ होखारलायनाय जादोंनो माथो जोंथ' बेखौ जोङो एसे नायथ'नो होननानै रिलिफ बादि थाहैदोंमोन एसे डिसिसन माने लादोंमोन रिलिफ बादि थाथ'दोंमोन होयोना होआ मोनबा जों बावनो थागौमोन मोननोबो लुबैदों जोङो हाखौनो मोननो लुबैदोंमोन गाबोन समफोर अखा जुदि बाना जावोबा नोंथां न'आथ' गुगागोन न'आनो बे बाना जायगायाथ' आरो गुगाखागोन आरो नै माबा 10 मिनिटानो गैला सोर सोर थायो न'खरावलाय सोर सोर दं न'खराव जोंना न'आव बोराय बुरि फिसाफ्रा हाबा जाजोब्बाय सानैसो बुंगोन आरो दैबानानि सोमोन्दै जेनेबा बेबायदि अबस्थाखौ नुनानै जोंनि गामिनि मेम्बार बा सोरबा गामिनि गार्जेनफोरा जेनेबा बै 95,000 जे जोङो सरकारा फैसा हरदोंमोन बे फैसाखौ जेनेबा गावसिनि नामाव बोरै सानै सोनानै लाखो आरो बै साहाथिं बोरै बारनानै सोहैखो आरो ओरै खोलाजों बोरै बारनानै सोखो जोंखौ बोरै गालांखो आरो बै साहा जोबथारनायाव बोरै सोखो आङो बेखौसो सोंनो सानदों आरो माला जाया बे घटनाया जेनेबा सेमोन मोनबाय सेमोन 95,000 जों सरकार थांनाय बोसोराव दै लोमनाय नामाव मोनदोंमोन दै लोमनाय नामाव मोनदोंमोन जों 6 बोसोरा जों दिनैसिम लोमनानै जोंनावबो लोमखादों दैबानाया सिगांनिफ्रायनो लोमदों आरो नै दा अबस्थाखौ सारमोनहा नायफैनो हागोन माबायदि अबस्थायाव नोंस्रा मोनाखै नामा ओहो मोनाखै जों 15 खरा मोनाखै आरो ओरै सा बिजौआव मोनदों खोला बिजौआव मोनदों ओरै बारनानै मोनदों ओरै बारनानै मोनदों जों मोनाखै जोंनो होआखै आरो सोर होआखै जेनेबा गामिनि गार्जेन जाय मेम्बारफोर थाबायग्रा सरकार रुलिं हिसाबै थाबायग्रा मानसिफ्रा जोंनो होआखै जाय मेम्बार बे लथेन औवारिया बिसिनि एकाउन्टआव मोनसे फिसायनि एकाउन्टआव मोनसे बे फैसाखौ सोनानै लादों आरो 95,000 औ 95,000 दाथ' दैज्लां बोथोर जों नुदों नोंथांमोननि हाया दै खुरखाजोबजाबाय न'सिमबो दै हाबफैजोबजाबाय मा लुबैदों सरकारनिफ्राय मा हास्थायदों सरकारनिफ्राय जोंनो थानायनि बेबस्था होथों बैयावबो जोङो हादानावबो जोंखौ थाहोआबा जोंनो दखरसेबाबो सरकारा जोंनो थानायनि मोन्थाय सिर'सिथाय जोंनो थानायनि मोन्थायखौ बेबस्था खालामनानै होदों आरो खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंसोरलाय जोंनाथ' 18 बिगा दंमोन जेनेबा 9 बिगासोमोन आरो बे माबायाव होजानाया जेनेबा जों बेहाय माबा हैग्राया बेहाय जेनेबा खाजोना होग्राया 9 बिगा जोंना माइ गायग्रा दुब्लि दंना गैया माइ गायग्रा दुब्लिथ' जोंना 9 बिगा 18 बिगा खामोन माखासेया खारजानाय जायाखै माखासेया माने 9 बिगाया जानाय जायो दा माइबो गायला माइ गायनो माने जों आधा बिगाबो हायानो गैखाला थानायनि हायानो आरो जों सरकारनि न' मोनदोंमोनलै बेबो जोङो लुथारनोसैमोन जेनेबा बाथाम जों जगायजोबखाबायमोन थिं जों जगार खालामजोबखाबायमोन बेबो दैबानाजों साफा गोजावलांजोबबाय जों दा मा राहायै लुगोन मैया जे नोंथांमोन थाहैथ'नाय जितु रिलिफ थाहैदोंमोन बेहाय नोंथांमोनखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारनाय जादों होखारदों जोंखौ दानफायनानैसो गासिबो जोंनि न' बांखौ गासिबो दानफायनानै एमएलए जयन्त बसुमतारी थानो थिनदोंमोन नामा नोंथांमोनखौ बाहाय बुंफैदोंमोन गामियाव बाहाय जेनेबा लिरिफ जानायनि माबा गैला बाहाय थाजाखालाबो बैयाव खारखोनानै थाहैदो जयन्त सारा बिदि बुंफैदोंमोन आरो नोंसोरखौ बुंदोंमोन औ जोंखौ बुंदोंमोन गावनो सलां फैनानै फोथाराव जोंखौ बेबायदि बुंदोंमोन नोंसोर बाहाय थाजाखाला हिसाबै बे गोजौआव जों रेसनखौ गोजौआवनो लांनानै हैनोसै जोङो रायजो राजाफ्रा माने जयैनो मेम्बारबो गावबुरा सेक्रेटारि जोंखौ जयैनो मिटिं खालामनानै बै गोजौआव थाहैनोसै लिरिफखौ बाहाय जायोबा जाय जायोबा मोनजाला बै गोजौआव जाहैदो होननानै जोंखौ बुंदोंमोन बेनिफ्राय बेयाव थानाय टाइमावहाय सरकारनिफ्राय रिलिफआव रेसनफोर होफैदोंमोन नामा बैहाय होफैयाखै जेबो गैया होफैयाखै सानबेसे थाया जोंलाय बेहाय जों 1.5 मास बायदि थादों नोंथांमोनखौ आरो माबा होनबावदो इएम फेरेंगा बसुमतारीया दहाय फुङावहाय बुंदों जे इउपिपिएलनि नङा बिपिएफनि गोजा होनना बुंदों नङा
बेयो BPMनि गोजा नङा जों UPPLनि BPMनि जों गामि दरसेयाव संसार जानाय हिसाबै जोंखौ गावबुरा सेक्रेटारियानो जयै बेयावनो थाहैनांगौ होननानै गोदोनिफ्रायनो थिखानाय हा दङ हिसाबै जोंखौ बेयाव थाहैनांगौ जाहैनांगौ होननानैसो जोंखौ ट्रेक्टराव माल माथा थिखो होनानै लांदोंमोन। बेबायदि खोथा बुंनाया बेसेबां गनायथाव जादों? गनायथाव नङा जेन'बा बिसोरो जोंखौ ओरैनो जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बेयाव लांबाय माखासेया ओरै थालांबाय होमबा जोंखौथ' थगायनायसो जादों। गामिनि गावबुरा जेनेबा जायफोर बै जेनेबा मेम्बारफोर बिसोरो गार्जेनफोर गामिनि गार्जेनफोरा जोंखौ थगायनानै जोंखौ बैयाव लांबाय गावस्रा थालांबाय। रायजो राजा जानानै नोंथांमोना दा मा लुबैदों? रायजो राजा जानानै जोङो खौसेयै थानायनि थाखाय मोनसे बेब'स्था होजानायखौ जों लुबैदों आरो सरखार हिसाबै जेनेबा। गिबियावनो आङो लावख्रिगुरिनि जानानै बयनिसिमबो निउस नायग्रा बर' फिसा बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै बिथांमोनहा जोंनिसिम खौरां लाफैदों, बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर होयो गामिनि जानानै। दा जोंखौ दुखु खस्थ' मैयानिफ्राय दिनैसिमाव जेसेबां जोंनाव हांगामा जादों बेखौ लानानै जोंनिसिम खौरां लाफैदों। जों बिथांमोनखौ लेंहराखैब्लाबो बिथांमोनहा फैनानै सुलाद लाफैदों। दा बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो मानो बेवहाय ज' जानो गोनां जादों आं बेखौनो बुंनो सानदों गामिनि जानानै। जोङो गामि हिसाबै जों दुखिया सुबुं, जोङो बेवहाय जोङो दिनैसिम 6 बोसोर जाबोबाय दैबाना लोमसाव जानाया। नोंथांमोना नुनो मोनगोन, दान्दिसे समनि उनाव बिथांमोनहा दिन्थिगोन। दिनै बेवहाय जोंनि न'आ बालाजों लोमसाव जाबाय, फुलुंजों लोमसाव जाबाय। बे भुटाननिफ्राय फैनाय बे निज्रा दैया जेरैबायदि फैदों, थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि दैबाना जादोंमोन, दिनै बे 6 बोसोराव आगान होनायनि गेजेरजों गैयाब्लाबो जोंनाव 40% बयनिबो न'खौ लोमसावजोब्बाय आरो फुलुं खोबजोब्बाय। बे अबस्था गैयैनि खार'नावनो जोङो जेराव रिलिफ थाबाय थायोमोन, बे रिलिफ थानायाव जोंहा केम्प बानायनो थाखाय जायगा गैला आरो जोङो न'आवबो थानो थाखाय बिराद उसुबिदा। फारसेथिं मोनायाव मैदेर फैयो आरो फारसेथिं दै बाना लोमसावबोयो। बे हिसाबै जोङो माबा मोनसे जोंनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो जयैनो सावरायलायनानै जोंहा मोनसे डिसिसननि गेजेरजों जोङो बै मैया जेरैबायदि इभेकसन जादोंमोन बे जानाय जायगायाव जोङो थाहैनो गोनां जादोंमोन। जोंखौ बिसेस बुंनो थाङोब्ला जोंहा मेम्बार दङ आरो गावबुरा सरखारि गावबुरा दङ। बिथांमोनहा ज' लिंथुमलायनानै मिटिं खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोंखौ लांदोंमोन। दा बिनि फिनजाथायखौ जोंनो होदों। दा बेखायनो जोङो बाहाय दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो गोनां जादों। सारमोननिसिम आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो, दिनै बे बिटिआर सरखार सुक्ति जानानै, सान्थि सुक्ति जानानै दिनै जुदि जों बर' फिसा हिसाबै बे लावख्रिगुरिनि जानानै दिनैसिम जोंखौ मिथियै रावबो गैला। जोंखौ थांनाय बोसोरफोराव थांनाय समाव जाहा आसामनि CEM जाहा हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनहाबो फैदोंमोन। हेलिकप्टार बाग्लायलायनानै बुंफैदोंमोन बे दैखौ पारमानेन्ट सलुसननि थाखाय प्रटेकसन खालामनो थाखाय खोथा होदोंमोन। दा बिसिबां खोथा होदों बियो गासिबो आसायाव जोङो थादोंमोन, नाथाय निरासा जाबाय। दा बिसिमाव दिनैसिम दैबाना जासेयावबो जोङो भुगिनो गोनां जादों। बे हिसाबै जोङो खावलायदोंमोन, जों आर'ज गाबदोंमोन, जोंनो पारमानेन्ट सलुसन नांगौ जों बुंबाय थादोंमोन। दा बे हिसाबै मोनैनि जोङो रायलायहैदों, जोङो EM सारनाव रायलायहैदों। जों थाङाब्लाबो जोंनि माखासे बर' फिसाफ्रा, जोंनि आदै मादैमोन बिथांमोनहा थांनानै, जोंनि गावबुरा, जोंनि मेम्बार बिथांमोनहा थांनानै खावलायहैदोंमोन, आर'ज खालामहैदोंमोन। जोङो बिदि ओरैबायदि निरुपाय जाबाय, जोंहा थानो अबस्था गैला होननानै बुंदोंमोन। दा बे हिसाबै बुंहैनायाव बिथाङा जेबो मेसेज हराखैब्लाबो जोङो सिन्था खालामगासिनो दङ, जोङो रायलायगासिनो दङ होननानै बुंहरदोंमोन EM साराबो। आरो MLA सारा गावनो फैनानै बुंफैदोंमोन स्वयं। दा बे मादैमोनहा बुंनो हायो जोंखौ मोनसे फिसा रियेलि हांगार स्ट्रिट खालामनानै बेयावनो थांनानै थाहैथ'दो होननानै बुंनायखाय जोङो बे गामिनिफ्राय बै जायगायाव मैया इभेकसन जेराव खालामदों बेवहाय थाहैदोंमोन। दा बे थाहैनायाव जोङो 1.5 मास जों थाहैनायनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि मोनसे फिनजाथाय होबाय। माखासे जाहा
माखासे मानसिफ्रा थांनानै फैफिनबाय जायहा अबस्था गोनां बिसोर बिथांमोनहा फैफिनबाय अबस्था गैयि बिथांमोनहा थाबोसोमदोंमोन बे हिसाबै दा बिथांमोनहा ओरैबायदि भुगिनांबाय मैयानि दिनाव सार्कोल अफिसनिफ्राय हरनाय आरो माखासे डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय त्रिपाल माबा माबि गासिबो दानसि दुनसि खालामलांजोब्बाय दा बे हिसाबैनो जोङो सिन्था खालामनानै जोङो दुखु मोननानै जोङो दिनै थासोमनो गोनां जादों दा बेखायनो आङो सारमोननिसिम गामि जानानै आर'ज गाबगोन जों रायजो हौवा हिसाबै बयबो बुंगोन दिनै जोंनो नांगौ सलुसन जोंनो नांगौ पार्मानेन्ट सलुसन जोंनो नांगौ जास्टिस थार बिजिरनायखौ जोंनो नांगौ दा बिनि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै जोंखौ थाला थुलायै जोंखौ BPFनि सापर्टार आरो खाम्फानि मोनसे लिंक दं बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों दुखु मोनदों दिनै बुंगोन आं दिनै बिनि गेजेरजों दिनै मिडियानि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों जाय मानसि बिथांमोनहा जे बे सासे EM सारखौ आङो सारनिसिम आखाइ खबजबनानै आं आर'ज गाबो आङो गामिनि जानानै दिनै 6 बोसोर आं भुगिनांनानै दिनै आङो बावहाय 40 बोसोर जाबाय लावख्रिगुरियाव आरो बै दखल खालामनाय हाखौ जोङो 30-35 जोङो दखल खालामनानै दोनबोदों नङामोनबा गुबुन हारिफोरा बाहाय बासाबोजोबसिगौमोन बे हिसाबै थांनाय सरखारफोराव जेरैबायदि जोङो सोलिबोदों बे समाव जोङो आबाद मावनानै जाबोदोंमोन नाथाय दिनै जोङो नुबाय बेवहाय थाहैनायनि खाथिराव बाहाय सोरनिबा लिंक दं होननायाव जों दुखु मोननानै दिनै जोङो आर'ज गाबनो गोनां जादों सारमोन अननानै प्लिज काइन्डलि जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन आंजों बा जोंजों बाहाय जिसिबां सापर्ट दंमोन बाहाय जिसिबां रिलिफ बाइस्कर थाहैदोंमोन बाहाय ट्रेक्टराव बहद होग्राबो दं नांगोलाव बहद होग्राबो दं जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानाय दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन नङा होमबा रायजोफोर दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो हाबाय 6 बोसोर जाबाय जोङो दिनै 40 बोसोर जाबाय बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों जोंखौ मानो फार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिभाजन खालामखो सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइखौ जबै आर'ज खालामो दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ सोरबा BPFनाव थानो हागौ बेबायदि खोथाखौ मालाबाबो दा बुं हाय बर' फिसाफोर जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मादैमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहल होनायखौ दिनै नाय साननानै नाय बे आब'मोन बायदिया बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहल होदोंमोन सारनो साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो आरो नाय साननानै नाय नैबे फंबायखौ दिनै हमना लांदों स'निफ्राय हमना लाङाखै मैया इभिकसन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै लामायाव लोगो मोननानै हमना लांदों हमना लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव FRAनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव BTC जादोंमोन बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन नाथाय जोङो बेसेबां हा दं सोरनावबा 8 बिगा सोरनावबा 3 बिगा 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय बाला अन्थाइ जाजोब्बाय अब्लाबो जोङो टेक्स हरो
जों टेक्स हरो जोङो बे हानि नामाव एफार खाजोना हरोना हरा हरजोबो बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो EM सारमोननिसिम आर'ज गाबो बयनिसिमबो आं बर' फिसाफोरनिसिम आर'ज गाबगोन गामि जानानै जोंनाव गासिबो जाम्बा जाम्बि आं एसे बुंनो गोरों हिसाबै आं दिनै बुंबाय आंनिसिमबो आं दुखु मोनगोन EM फेरेंगा ओमफ्राय बिथां बुंनाय बायदि खाम्फा बरगयारि बिथाङा जे नोंथांमोनखौ मदद खालामहादों नामा खाम्फा बरगयारिया दिनै जोंनि बे जायगायाव फैनानै जेबो सुबिदा लाफैनो हाया बिथाङा जि जेननानै थाबाय जेबो सहाय होफैनो हायाखै थेवब्लाबो जेननाय हिसाबै बिथाङा गाव फैयाखैब्लाबो पार्टि हिसाबै सासे सानै मानसिफ्रा फैनानै एसे एनै जोंनो रिसन होफैदों सहाय होफैदों बेल' खिन्थु खाम्फा बरगयारि जे जोंखौ बाव थाहै बिदि रबार बागान गाय होननानै बुंदों बियो नेभार बे माब्लाबाबो जानो हाया जोंखौ बुंफैयाखै नंगौना नङा रायजो जोंखौ बुंफैयाखै जोंखौ रावबो थानो थिनफैयाखै जोंनो गोसो जानानै जोंनाव रावबो लिडार गैया होननानै जों रायजोआनो डिसिसन लानानै जोंखौ गावबुराया लांदों जोंखौ लिंलांदों मेम्बार बिथांमोनहा गावबुरा बिथांमोनहा मिटिं जानानै डिसिसन मथे जों ज'यै थांदोंमोन माखासेफ्रा ओरै फैबाय सिरि फैबाय जों थासोमनो गोनां जाबाय जायहा बाहाय लोमसावजोबजाबाय बिथांमोना थाजोबनो गोनां जादों बे हिसाबै आरो रन्जित बसुमतारी बिथाङा दे नोंथांमोनखौ BPFनि सापर्टार होदों दा थारै नोंथांमोना आं BPFनि सापर्टार नङा आं जा सिगांनिफ्राय बहर होजेनदों आं बेयाव आं UPPLआवनो होखानायखा दा नोंथांनि जे हाया खुरखाजोब्बाय नोंथांमोना रिलिफ खायदोंमोन मैया इभिकसन खालामबाय दा मा लुबैगोन सरकारनिफ्राय जोङो सरकारनिफ्राय बेखौ होआबा जोङो हादानावबो जोङो हा होआबा आरो जोङो बाहाय थानायनि जेबो सुबिदायानो गैया जेन'बा सरकारा जोंखौ माबा होयो जेन'बा बेखौसो जोङो माबा लागोन आरो जेन'बा जोंनो माबा मोनसे मोन्थाय बिनि बदल जोंनो माबा मोनसे मोन्थाय होगोन बेखौ जों आसा खालामो आरो प्रटेक्ट होयो ना दा थानाय हानि अबस्थाया मा जागोन जोंनि थानाय अबस्थायाथ' हायानो जोंनाव बिगासे बिगानैबो आधा बिगाबो गैखाला बेनो जोंनाव खुखाजोबखाबाय न'आनो दिनै हाबजोबनानै उन्दुनोनो जों जायगायानो गैखाला सोरबा BA फरायलांबाय बिनिफ्रायनो दा अबस्थायानो गैला सोरबा दस्रायाव खुरमा जाथि गोनांनाव थानानै फरायबाय जोंनावथ' दा जेन'बा गैयैनो थाबाय ओरैनो दङ खस्थ'आथ' बेयो ओरैबायदि खस्थ' बाव थाहां सोरबा जाथि खुरमानाव थाहैनोबो सानसुफोराव जेन'बा माबा खालामबाय एडमिसन खालामबाय दस्रा जायगायावथ' मोनहैयाना दा ओरैबायदि खस्थ' खालामनानै दंखायो आरो दा 50 दङनो गासै जोंनि जेनेबा टटेल 56 नो 56 आव माने बै सोदेरनायसो जाहैदों माखासे आं बेखौ मिन्थिया माने 50खौ आं मिन्थिगौ आरो EM फेरेंगा बसुमतारी बुंदों नोंथांखौ गासैखौबो BPFनि सापर्टार होननानै निउसआव बुंदों गासैबो सापर्टार नङा जों BPFनिल' नङा जों गासैबो मिसल जोंनि रायजो राजायानो जेन'बा गावबुरा सेक्रेटारि जों गासिबो BPFनिबो दं मानिबो UPPLनिबो दङ बाहाय जोङो जमा मिटिं खालामलायनानै गावबुरा सेक्रेटारि जों रायजोयैनो मिलायनानै माने बैयाव थांनोसै बे जयन्त सारा बुंलांबाय नालाय नोंसोर बेहायनो दै राननाय खिनियावनो बैयाव थाहैखादो गोजौआव होननानै बुंलांनायखाय जों थाहैदोंमोन आरो 1.5 माससो बायदि जों थादों जोङो बे गामिनि स्कुलाव लिरिब थादोंमोन बेयावबो दैबाना जाजोबो बावनो लोमजाहैजोबो जों बाहाय थानो हायाखिसै आरो समाव सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर बा रेसनफोर मोनदोंना मोनाखै जा एसे एनै सेरसे सेरनै मोनदोंमोन बेयावथ' जोंनो नांगौखिनि बायदि नङा फैसाखौथ' जों जेन'बा माखासे मानसिया मोनदों खोमा 95,000खौ बै थांनाय बोसोराव जों मोनाखै आरो मेम्बारा डाबल बोरायनि बुरैनि सोनानै लादों जोंनि नामनि फैसाखौ मेम्बारा लथाया नवारि लावख्रिगुरि गामिनिनो हिनजावनि हौवानि माने न' माबा नाम्बार मोनसेयावनो सानै सोनानै लादों जोंनो होआखै जोङो 15 खरा जों मोनाखै हगारबाय फैसा लानानै हगारबाय सार बै माबानि रानि खाथा माबा फरेस्ट अफिसनिफ्राय जों लायदों आंथ' फैसा लानायखौ आं मिथिया माने जों गावबुरानो माने जोङो सेन्ट्रेल गावबुरा माने सरकार गावबुराखौ जों लांफादोंमोन नालाय ओमफ्राय बिसोरनो जों आखायाव होदोंमोन आरो आखायाव होदों 8,500 लाखिदों
आं साराय 8,000 लाखिदों आंनो बुख'ना लाबोनाय बोरायखौ आं फिसायखौ हमना लाबोदों लामानिफ्रायनो अफिसावनो नाजों जायखिया गावबुराजों मेम्बारजों हैदों सिङाव ओमफ्राय आंथ' होनो मोनासै फैसाखौ आङो मेम्बारनि आखायाव गथायना होदों गावबुराजों मेम्बारजों न' सिङाव हैदों आरो ओमफ्राय सोर नाजोंखौ आं मिथिया रिनिखाथा फरिस अफिसावनो रेन्जार अफिसाव सासेना 20,000 ओमफ्राय आंनि बोरायना 8,500 लामायाव हमनानै बे न'खौ आङो एसे दस्रा साइडआव लुनो होननानै बुंदोंमोन गोदो गभर्नमेन्टनि मोननाय हिसाबै ओमफ्राय बे दैया खाथिसै ओमफ्राय खुरखागोन ना मागोन आं बेखौ बुंदोंमोन आरो बे खुरखायोबा जों गभर्नमेन्टनि मोनसे माबा खालामगोन होनना बुंदों आरो सरकारा जों मोनसे आखायाव लागोन होनना बुंदों मा दै खुरखानानै न'नि उसुंसिम फैथारबाय नोंनिया आंनाथ' दैयाथ' न'आवनो फैथारबाय नै ओमफ्राय मोननोथ' बारा गोजान गैला गोदो माबायदिमोन गोदोथ' दैया एसे गोजानमोन जेरावबो गुवारमोन जायगाया गोलावमोन गिदिरमोन ओमफ्राय दा दैयाथ' सानसेनो फैयो बे हाजोनि दैयाथ' बुंनो हाया बादा होनो हाया खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंनिया आंनि हाया 15 बिगासिम थांखाबाय दा बेसेबां दंबावो दाथ' आधा बिगायानो गैला सुयोब्ला आधा बिगा गैला बे खुरखा जायोबा बहा थागोन दा हायानो गैया आंहा दा गैथ'वा होननांगोन गैया होननानै लानांगोन दंब्लाबो दा मा लुबैदों सरकारनिफ्राय गुबुनाव हा मोनजानो लुबैदों गुबुनाव हा मोनजानो लुबैनाय माने दा सरकारा मा डिसिसन लायो जोंखौ मैया जे आरो नोंथांमोनखौ बै मोनसे जायगायाव थाहैनायखौ होखारलायनाय जादोंनो माथो जोंथ' बेखौ जोङो एसे नायथ'नो होननानै रिलिफ बादि थाहैदोंमोन एसे डिसिसन माने लादोंमोन रिलिफ बादि थाथ'दोंमोन होयोना होआ मोनबा जों बावनो थागौमोन मोननोबो लुबैदों जोङो हाखौनो मोननो लुबैदोंमोन गाबोन समफोर अखा जुदि बाना जावोबा नोंथां न'आथ' गुगागोन न'आनो बे बाना जायोबाथ' आरो गुगाखागोन आरो नै माबा 10 मिटारानो गैला सोर थायो न'खरावलाय सोर दं न'खराव जोंना न'आव बोराय बुरि फिसाफ्रा हाबा जाजोब्बाय सानैसो दे दसे बुंगोन आरो दैबानानि सोमोन्दै जेनेबा बेबायदि अबस्थाखौ नुनानै जोंनि गामिनि मेम्बार बा सोरबा गामिनि गार्जेनफोरा जेनेबा बै 95,000 जे जोङो सरकारा फैसा हरदोंमोन बे फैसाखौ जेनेबा गावसिनि नामाव बोरै सानै सोनानै लाखो आरो बै साहाथिं बोरै बारनानै सोहैखो आरो ओरै खोलाजों बोरै बारनानै सोखो जोंखौ बोरै गालांखो आरो बै साहा जोबथारनायाव बोरै सोखो आङो बेखौसो सोंनो सानदों आरो माला जाया बे घटनाया जेनेबा सेमोन मोनबाय सेमोन 95,000 जों सरकार थांनाय बोसोराव दै लोमनाय नामाव मोन्दोंमोन दै लोमनाय नामाव मोन्दोंमोन जों 6 बोसोरा जों दिनैसिम लोमनानै जोंनावबो लोमखादों दैबानाया सिगांनिफ्रायनो लोमदों आरो नै दा अबस्थाखौ सारमोनहा नायफैनो हागोन माबायदि अबस्थायाव नोंस्रा मोनाखै नामा ओहो मोनाखै जों 15 खरा मोनाखै आरो ओरै सा बिजौआव मोन्दों खोला बिजौआव मोन्दों ओरै बारनानै मोन्दों ओरै बारनानै मोन्दों जों मोनाखै जोंनो होआखै आरो सोर होआखै जेनेबा गामिनि गार्जेन जाय मेम्बारफोर थाबायग्रा सरकार रुलिं हिसाबै थाबायग्रा मानसिफ्रा जोंनो होआखै जाय मेम्बार बे लथेन औवारिया बिसिनि एकाउन्टआव मोनसे फिसायनि एकाउन्टआव मोनसे बे फैसाखौ सोनानै लादों आरो 95,000 औ 95,000 दाथ' दैज्लां बोथोर जों नुदों नोंथांमोननि हाया दै खुरखाजोबजाबाय न'सिमबो दै हाबफैजोबजाबाय मा लुबैदों सरकारनिफ्राय मा हास्थायदों सरकारनिफ्राय जोंनो थानायनि बेबस्था होथों बैयावबो जोङो हादानावबो जोंखौ थाहोआबा जोंनो दखरसेबाबो सरकारा जोंनो थानायनि मोन्थाय सिर'सिथाय जोंनो थानायनि मोन्थायखौ बेबस्था खालामनानै होथों आरो खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंसोरलाय जोंनाथ' 18 बिगा दंमोन जेनेबा 9 बिगासोमोन आरो बे माबायाव होजानाया जेनेबा जों बेहाय माबा हैग्राया बेहाय जेनेबा खाजोना होग्राया 9 बिगा जोंना माइ गायग्रा दुब्लि दंना गैया माइ गायग्रा दुब्लिथ' जोंना 9 बिगा 18 बिगाखामोन माखासेया खारजानाय जायाखै माखासेया माने 9 बिगाया जानाय जायो दा माइबो गायला माइ गायनो माने जों आधा बिगाबो हायानो गैखाला थानायनि हायानो आरो जों सरकारनि न' मोन्दोंमोन नै बेबो जोङो लुथारनोसैमोन जेन'बा बाथाम जों जगायजोबखाबायमोन थिं जों जगार खालामजोबखाबायमोन बेबो दैबानाजों साफा गोजावलांजोबबाय जों दा मा राहायै लुगोन मैया जे नोंथांमोन थाहैथ'नाय जितु रिलिफ थाहैदोंमोन बेहाय नोंथांमोनखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारनाय जादों होखारदों जोंखौ दानफाय दानसि गासिबो जोंनि न' बांखौ गासिबो दानफायनानै एम एल ए जयन्त बसुमतारी थानो थिनदोंमोन नामा नोंथांमोनखौ बेहाय बुंफैदोंमोन गामियाव
बाहाय जेन'बा लिरिफ जानायनि माबा गैला बाहाय थाजा खालाबो बैयाव खारखोनानै थाहैदो हेमेन्थ जयन्त सारा बिदि बुंफैदोंमोन आरो नोंसोरखौ बुंदोंमोन औ जोंखौ बुंदोंमोन गावनो सलां फैनानै फोथाराव जोंखौ बेबायदि बुंदोंमोन नोंसोर बाहाय थाजा खाला हिसाबै बे गोजौआव जों रेसनखौ गोजौआवनो लांनानै हैनोसै जोङो रायजो राजाफ्रा माने जयैनो मेम्बारबो गावबुरा सेक्रेटारि जोंखौ जयैनो मिटिं खालामनानै बै गोजौआव थाहैनोसै लिरिफखौ बाहाय जायोबा जाय जायोबा मोनजाला बै गोजौआव जाहैदो होननानै जोंखौ बुंदोंमोन बेनिफ्राय बेयाव थानाय टाइमावहाय सरकारनिफ्राय रिलिफआव रेसनफोर होफैदोंमोन नामा बैहाय होफैयाखै जेबो गैया होफैयाखै सानबेसे थायाव जोंलाय बेहाय जों 1.5 मास बायदि थादों नोंथांमोनखौ आरो माबा होनबावदो इएम फेरेंगा बसुमतारिया दहाय फुङावहाय बुंदों जे इउपिपिएलनि नङा बिपिएफनि गोजा होनना बुंदों नङा बियो बिपिएफनि गोजा नङा जों इउपिपिएलनि बिपिएफनि जों गामि दरसेयाव संसार जानाय हिसाबै जोंखौ गावबुरा सेक्रेटारियानो जयै बेयावनो थाहैनांगौ होननानै गोदोनिफ्रायनो थिखानाय हा दङ हिसाबै जोंखौ बेयाव थाहैनांगौ जाहैनांगौ होननानैसो जोंखौ ट्रेक्टराव माल माथा थिखो होनानै लांदोंमोन बेबायदि खोथा बुंनाया बेसेबां गनायथाव जादों गनायथाव नङा जेन'बा बिसोरो जोंखौ ओरैनो जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बेयाव लांबाय माखासेया ओरै थालांबाय होमबा जोंखौथ' थगायनायसो जादों गामिनि गावबुरा जेनेबा जायफोर बै जेनेबा मेम्बारफोर बिसोरो गार्जेनफोर गामिनि गार्जेनफोरा जोंखौ थगायनानै जोंखौ बैयाव लांबाय गावस्रा थालांबाय रायजो राजा जानानै नोंथांमोनहा दा मा लुबैदों रायजो राजा जानानै जोङो खौसेयै थानायनि थाखाय मोनसे बेब'स्था होजानायखौ जों लुबैदों आरो सरकार हिसाबै जेनेबा गिबियावनो आङो लावख्रिगुरिनि जानानै बयनिसिमबो निउस नायग्रा बर' फिसा बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दिनै बिथांमोनहा जोंनिसिम खौरां लाफैदों बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर होयो गामिनि जानानै दा जोंखौ दुखु खस्थ' मैयानिफ्राय दिनैसिमाव जेसेबां जोंनाव हांगामा जादों बेखौ लानानै जोंनिसिम खौरां लाफैदों जों बिथांमोनखौ लेंहराखैब्लाबो बिथांमोनहा फैनानै सुलाद लाफैदों दा बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो मानो बेवहाय ज' जानो गोनां जादों आं बेखौनो बुंनो सानदों गामिनि जानानै जोङो गामि हिसाबै जों दुखिया सुबुं जोङो बेवहाय जोङो दिनैसिम 6 बोसोर जाबोबाय दैबाना लोमसाव जानाया नोंथांमोना नुनो मोनगोन दान्दिसे समनि उनाव बिथांमोनहा दिन्थिगोन दिनै बेवहाय जोंनि न'आ बालाजों लोमसाव जाबाय फुलुंजों लोमसाव जाबाय बे भुटाननिफ्राय फैनाय बे निज्रा दैया जेरैबायदि फैदों थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि दैबाना जादोंमोन दिनै बे 6 बोसोराव आगान होनायनि गेजेरजों गैयाब्लाबो जोंनाव 40% बयनिबो न'खौ लोमसावजोब्बाय आरो फुलुं खोबजोब्बाय बे अबस्था गैयैनि खारनावनो जोङो जेराव रिलिफ थाबाय थायोमोन बे रिलिफ थानायाव जोंहा केम्प बानायनो थाखाय जायगा गैला आरो जोङो न'आवबो थानो थाखाय बिराद उसुबिदा फारसेथिं मोनायाव मैदेर फैयो आरो फारसेथिं दै बाना लोमसावबोयो बे हिसाबै जोङो माबा मोनसे जोंनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो जयैनो सावरायलायनानै जोंहा मोनसे डिसिसननि गेजेरजों जोङो बै मैया जेरैबायदि इभेकसन जादोंमोन बे जायगायाव जोङो थाहैनो गोनां जादोंमोन जोंखौ बिसेस बुंनो थाङोब्ला जोंहा मेम्बार दङ आरो गावबुरा सरकारि गावबुरा दङ बिथांमोनहा ज' लिंथुमलायनानै मिटिं खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोंखौ लांदोंमोन दा बिनि फिनजाथायखौ जोंनो होदों दा बेखायनो जोङो बाहाय दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो गोनां जादों सारमोननिसिम आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो दिनै बे बिटिआर सरकार सुक्ति जानानै सान्थि सुक्ति जानानै दिनै जुदि जों बर' फिसा हिसाबै बे लावख्रिगुरिनि जानानै दिनैसिम जोंखौ मिथियै रावबो गैला जोंखौ थांनाय बोसोरफोराव थांनाय समाव जाहा आसामनि CEM जाहा हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनहाबो फैदोंमोन हेलिकप्टार बाग्लायलायनानै बुंफैदोंमोन बे दैखौ पार्मानेन्ट सलुसननि थाखाय प्रटेक्सन खालामनो थाखाय खोथा होदोंमोन दा बिसिबां खोथा होदों बियो गासिबो आसायाव जोङो थादोंमोन नाथाय निरासा जाबाय दा बिसिमाव दिनैसिम दैबाना जासेयावबो जोङो भुगिनो गोनां जादों बे हिसाबै जोङो खावलायदोंमोन जों आर'ज गाबदोंमोन जोंनो पार्मानेन्ट सलुसन नांगौ जों बुंबाय थादोंमन दा बे हिसाबै मोनैनि जोङो रायलायहैदों जोङो EM सानाव रायलायहैदों जों थाङाब्लाबो जोंनि माखासे बर' फिसाफ्रा जोंनि
आदै मादैमोन बिथांमोनहा थांनानै जोंनि गावबुरा जोंनि मेम्बार बिथांमोनहा थांनानै खावलायहैदोंमोन आर'ज खालामहैदोंमोन जोङो बिदि ओरैबायदि निरुपाय जाबाय जोंहा थानो अबस्था गैला होननानै बुंदोंमोन दा बे हिसाबै बुंहैनायाव बिथाङा जेबो मेसेज हराखैब्लाबो जोङो सिन्था खालामगासिनो दङ जोङो रायज्लायगासिनो दङ होननानै बुंहरदोंमोन EM साराबो आरो MLA सारा गावनो फैनानै बुंफैदोंमोन स्वयं दा बे मादैमोनहा बुंनो हायो जोंखौ मोनसे फिसा रियेलि हांगार स्ट्रिट खालामनानै बेयावनो थांनानै थाहैथ'दो होननानै बुंनायखाय जोङो बे गामिनिफ्राय बै जायगायाव मैया इभिकसन जेराव खालामदों बेवहाय थाहैदोंमोन दा बे थाहैनायाव जोङो 1.5 मास जों थाहैनायनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि मोनसे फिनजाथाय होबाय माखासे मानसिफ्रा थांनानै फैफिनबाय जायहा अबस्था गोनां बिथांमोनहा फैफिनबाय अबस्था गैयि बिथांमोनहा थाबोसोमदोंमोन बे हिसाबै दा बिथांमोनहा ओरैबायदि भुगिनांबाय मैयानि दिनाव सार्कोल अफिसनिफ्राय हरनाय आरो माखासे डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय त्रिपाल माबा माबि गासिबो दानसि दुनसि खालामलांजोब्बाय दा बे हिसाबैनो जोङो सिन्था खालामनानै जोङो दुखु मोननानै जोङो दिनै थासोमनो गोनां जादों दा बेखायनो आङो सारमोननिसिम गामि जानानै आर'ज गाबगोन जों रायजो हौवा हिसाबै बयबो बुंगोन दिनै जोंनो नांगौ सलुसन जोंनो नांगौ पार्मानेन्ट सलुसन जोंनो नांगौ जास्टिस थार बिजिरनायखौ जोंनो नांगौ दा बिनि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै जोंखौ थाला थुलायै जोंखौ BPFनि सापर्टार आरो खाम्फानि मोनसे लिंक दं बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों दुखु मोनदों दिनै बुंगोन आं दिनै बिनि गेजेरजों दिनै मिडियानि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों जाय मानसि बिथांमोनहा जे बे सासे EM सारखौ आङो सारनिसिम आखाइ खबजबनानै आं आर'ज गाबो आङो गामिनि जानानै दिनै 6 बोसोर आं भुगिनांनानै दिनै आङो बावहाय 40 बोसोर जाबाय लावख्रिगुरियाव आरो बै दखल खालामनाय हाखौ जोङो 30-35 जोङो दखल खालामनानै दोनबोदों नङामोनबा गुबुन हारिफोरा बाहाय बासाबोजोबसिगौमोन बे हिसाबै थांनाय सरखारफोराव जेरैबायदि जोङो सोलिबोदों बे समाव जोङो आबाद मावनानै जाबोदोंमोन नाथाय दिनै जोङो नुबाय बेवहाय थाहैनायनि खाथिराव बाहाय सोरनिबा लिंक दं होननायाव जों दुखु मोननानै दिनै जोङो आर'ज गाबनो गोनां जादों सारमोन अननानै प्लिज काइन्डलि जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन आंजों बा जोंजों बाहाय जिसिबां सापर्ट दंमोन बाहाय जिसिबां रिलिफ बाइस्क'र थाहैदोंमोन बाहाय ट्रेक्टराव बहद होग्राबो दं नांगोलाव बहद होग्राबो दं जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानाय दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि बारहावा सोनाया सार अननानै प्लिज जोंखौ बेबायदि बुंनो नाङामोन दा बेखायनो जों बुंदों अननानै जोंनि थाखाय पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन नङा होमबा दा बे हिसाबैनो जों दुखु मोनदों जों गाबदों बेबायदि हिसाबै जों लावख्रिगुरि हिसाबै जोङो हाबाय 6 बोसोर जाबाय जोङो दिनै 40 बोसोर जाबाय बाहाय जोंहा गंसे स्कुल गैया जोंनि गथ'फोरखौ फोरोंबाय फोलावबाय जोङो बायदि जोङो सोरबा साख्रि मोनाखै बेबायदि जानायनि खारनाव जोङो बिखा गावदों जोंखौ मानो पार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिभाजन खालामखो सारमोन प्लिज काइन्डलि आं आर'ज खालामो जों गामि हिसाबै लावख्रिगुरि हिसाबै बेबायदि जानो मोनामोन दिनै बर' फिसाफ्रा बेबायदि खोथाखौ जोङो दिनै बुजिबाय लावख्रिगुरि गामि जानानै साननानै नाय सारमोन प्लिज आं आखाइखौ जबै आर'ज खालामो दिनै जोंनि गामिया सोरबा ट्रेक्टरनाव थानो हागौ सोरबा BPFनाव थानो हागौ बेबायदि खोथाखौ मालाबाबो दा बुं हाय बर' फिसाफोर जेब्लायबो जै जानांगोन बर'फ्रा बेबायदि जों ट्राइबेल सुबुंखौ बेबायदि खना खनलायाव रायजो जानाय सुबुंखौ दैबानाजों लोमसाव जानायखौ मानो बेबायदि हालाखार बिलाखार खालामखो आं जानो हागौ नांगोलि सोरबाया बे मादैमोन बायदिया बेबायदि ट्रेक्टराव बहद होनायखौ दिनै नाय साननानै नाय बे आब'मोन बायदिया बे बिनानावफोर बायदिया ट्रेक्टराव बहद होदोंमोन सारनो साब्रैबाबो साबाबाबो देरहाहोदोंमोन होमबा मानो बेबायदि खालामखो जोंखौ मानो दिनै EM सारा बेबायदि बुंखो आरो नाय साननानै नाय नैबे फंबायखौ
बे फंबायखौ दिनै हमना लांदों स'निफ्राय हमना लाङाखै मैया इभिकसन खालामनायाव बे केम्पनिफ्राय हमना लाङाखै लामायाव लोगो मोननानै हमना लांदों हमना लांनानै आरो बिथांमोनहा बुंगोन दा फंबाया बुंगोन बिथांमोनहा फैसा एसे एनै बेबायदि खालामदों बावहाय जोंनाव बयनिबो न'खराव एफआरएनि नामाव फरेस्ट राइट एक्ट 2001 बै समाव बिटिसि जादोंमोन बे समनि नामाव जोङो एसे लेखा मोन्दोंमोन नाथाय जोङो बेसेबां हा दं सोरनावबा 8 बिगा सोरनावबा 3 बिगा 4 बिगा हाइसाव बेबायदि बयहाबो हा दंमोन नाथाय नायफैयोबा नुफैगोन बे दैलामबारि जाजोब्बाय बाला अन्थाइ जाजोब्बाय अब्लाबो जोङो टेक्स हरो जोङो बे हानि नामाव एफार खाजोना हरोना हरा हरजोबो बेखायनो आं आखाइ खबजबनानै आर'ज गाबो CM प्रमद बर' सारनिसिम आर'ज गाबो EM सारमोननिसिम आर'ज गाबो बयनिसिमबो आं बर' फिसाफोरनिसिम आर'ज गाबगोन गामि जानानै जोंनाव गासिबो जाम्बा जाम्बि आं एसे बुंनो गोरों हिसाबै आं दिनै बुंबाय आंनिसिमबो आं दुखु मोनगोन EM फेरेंगा बिसोरनिफ्राय बिथां बुंनाय बायदि खाम्फा बरगयारि बिथाङा जे नोंथांमोनखौ मदद खालामाखै नामा खाम्फा बरगयारिया दिनै जोंनि बे जायगायाव फैनानै जेबो सुबिदा लाफैनो हाया बिथाङा जि जेननानै थाबाय जेबो सहाय होफैनो हायाखै थेवब्लाबो जेननाय हिसाबै बिथाङा गाव फैयाखैब्लाबो पार्टि हिसाबै सासे सानै मानसिफ्रा फैनानै एसे एनै जोंनो रिसन होफैदों सहाय होफैदों बेल' खिन्थु खाम्फा बरगयारि जे जोंखौ बाव थाहै बिदि रबार बागान गाय होननानै बुंदों बियो नेभार बे माब्लाबाबो जानो हाया जोंखौ बुंफैयाखै नंगौना नङा रायजो जोंखौ बुंफैयाखै जोंखौ रावबो थानो थिनफैयाखै जोंनो गोसो जानानै जोंनाव रावबो लिडार गैया होननानै जों रायजोआनो डिसिसन लानानै जोंखौ गावबुराया लांदों जोंखौ लिंलांदों मेम्बार बिथांमोनहा गावबुरा बिथांमोनहा मिटिं जानानै डिसिसन मथे जों ज'यैनो थांदोंमोन माखासेफ्रा ओरै फैबाय सिरि फैबाय जों